Ungkray makas. Wah, wah. Hindi mo sagong. Good morning. Hai लोगोफोर, good morning. खुलुमबाय गासैनिसिमबो आंनि चेनेलाव गासैखौबो बरायफिनबाय। लोगोफोर आं दिनै फिसा खामानि मावनो नागिरदों आरोना। दिनैसो सान्दुंबो दुंदों, साननैसो अखा हाबाय थादोंमोन नालाय जिफोरा जि जमा जाखानानै दंमोन, ओंखायनो आं दिनै जिफोरखौबो सुस्रांनो सानबाय। ओमफ्राय आरो बायदिसिना फिसा फिसा खामानि दं आरोना लोगोफोर, बेखौ मावनो आखायाव लादों आरोना। ओमफ्राय साननैसो आरो ब्लग भिडिअबो होनो हायाखैमोन नालाय, बेखायनो आं दिनै भिडिअखौनो बानायनानै नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। ओमफ्राय लोगोफोर आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय आरो भिडिअखौ नायनायजों लोगोसे लाइक आरो शेयार खालामना हो। अब्ला लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामबाय। अब्ला लोगोफोर आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरोना। थुदो बा हारसिं रोंजोब्बाय देलाय बथलसेखौनो मेनला जालायबाय। फिनिस आंबो मा मिथाइलाय घरिलाय मा मिथाइखौ मोजां मिथाइखौ जायो। मानि दावराव बे गेले सानैबो गेले दै, सानैबो दलद गेले दे। एफा गोसा गाख्रायनो नै लोगोफोर जिफोरखौ सुस्रांना होबाय आं। मेगनफोराबो जालायलांला बुरिबाय नालाय, बिजियावनो खुन्दुंखौनो सोना होबानो नै लोगोफोर आं गस्ला पेन सुथाबनो नागिरदों आरोना। फिसालानि पेन माखानो जि जुब्बाय दंब्ला जि जुब्बाय लोगोफोर। उफाय गैया बेफोरखौनो सुथाबसाबाबा, बहानि गोदान गोदान मोनबाय थादोंना गानसाबनानै लोगोफोर जि जुब्बाय। पेनाबो माहा माहा जिखायो नै बिदियाव जिखायो। साननैसो ब्लग भिडिअबो लाबोनो हायाखै आरोना लोगोफोर, ओंखायनो आं दिनैहाय भिडिअखौनो बानायनो होननानै ओंखायनो आं दिनैहाय भिडिअखौ बानायबाय आरोना। भिडिअखौनो मा होगोन, माबायदि खालामगोन जाबाय थायो, माबायदि भिडिअ लाबोगोन साननानो मोना। जेरावबो थांनायबो जाया नालाय, बेरायनाय भिडिअबो लाबोनो हाया, बेफोरखौनो फोसाबलाबायबाय आरोना लोगोफोर। गैला हामदोलै नोंना गाखोनाया। आं लामदो आरो नों गाखोदो ना। मेनला लानो हाब होनांजोबबा मोनखाबाय आंबो। गोलैगोन, खोलैनाङा हायाव। लुंगि गाननानै इयाव नायनि मोखांखौ मेनला लानो उंग्राय माखा
deh Musa lungi dance lagaw नै जोंहा फिसाला lungi dance Musa deh lungi dance हाबहो नांबाथाय बुजाखाबाय आं दे नायनि नोंनोसो बना दोननाय जादो स' नैलै लोगोफोर जोंहा फिसालाया बिमाया फोरानदो फिसालाया बा सान्दुं गोसायावनो होबाय जनाया अब्लानो नाय लोगोफोर दावदै गला जानाय गला लायनो दावदै गला लोगोफोर नाय क्लां होनदो आं दायो बेखौहाय सेखायगोन नै दिसे मावाखै लोगोफोर बेरखागोन बियो बेखौबा बेरखाबाय थाव बेरना होबाथाय ट्राय नायनि मोजां बेखौबो एवनोसै बे थावा बुरजाद्राय गलायाव सामब्राम होना जानानै जानोसै फुंनि ओंखामखौ पापर दं दावदै फ्राय 무서워. 그냥 무서워. लोगोफोर ओंखाम जानोसै फुंनि पापर Belum tab berapa lagi? Belum tab lah. Ang isi dulu kan ang naman kong dami sa lahat ng okay Aduh, yuk. Hmm. Aduh, xong đấy, đây. Đây ạ. Cô lẽ sẽ có cho xin ra được 올라가면 뭐나 막 해야 하나 뭐장 써. 이거 섬자네 뭐나 막. 맘대는 거? 아직 안 해봤는데 자, 그냥 진짜. 근데 왜 하는 거야? 아, 그래. jangan deh kalau itu karena dia kata beli jangan no ini dia siapa yang lu kita nggak lu kita nggak bisa sih lalu dia ada bisa betul dia mana jadi buat video kita please like kalau ada share kalau mana ada channel udah melakukan subscribe kalau dah jadi buat nah itu orang supaya kencang menunggu sih Nah, लोगोफोर आं आरोना अमानि दिरुं बानायदो अमानि दिरुंआ गुसुं जादों नालाय सोलायनो नागिरदों लिंहरदो माया खानायफोराबो गुफुरबाय थायो खानायफोरानो सिलिं जाजोब्बाय नालाय लोगोफोर फुंनि जाखांलायबाय आरोना ओमफ्राय दायो सानजौफुनि संलायनांसिगोन ओंख्रियासो मा संलायगोन जालायबाय सानजौफु मोनफैलायबाय नालाय ओइ बाबु थांनाङा होनदोंना दायो आरोना रावबो गैया लोगोफोर न'आव आं हारसिंसो दं ओमफ्राय जा फिसाला दं बेखायनो बारथिंनोसै आं दसे Pujani paling kita kita bawa makan kita se paling kita nunggu
अख्लायजोब्बाय नै फाथ'आ अख्लायजोब्बाय गोरलै गोरलै खोरदै माखा Bahang biru deh. Bidung siang. Hai logoper. Wah kubur. Anggo moजां dong. Ambil baca dong. Udah. लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ गोलाव बानायला आरोना खामानियाथ' दंबावो फिसा फिसा बहुत भिडिअआ गोलाव जायो नालाय बेनिखायनो दिन्थिजोबला लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला प्लिज लाइक आरो शेयार खालामना होब्लानो जाबाय आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होदो नेक्स्ट गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावसिगोन अब्ला थेंक इउ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय